जोबोद रंजानाय मोनदों गोसोखौ एकदम मा बुंनो बेखौ बुंनानै फोजोबनो हानाय नङा ओरैबायदि खुसि जादों थांनाय मैयानि साननि 2टानि एसे बारनानै एनडि निफ्राय आंखौ माने निर्मल कुमार ब्रह्मखौ माने बिजाथि हिसाबै फोसावबाय बिथांमोना रायजोजों थानानै रायजोनि खामानि मावनांगौनि थाखाय बिथांमोना सुबिदा होबाय बिनि थाखाय आं नंखायनो गिबियावनो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो साबायखर बावो लोगोसे जोंनि मानगोनां बिटिआरनि मुरब्बि तथा जोंनि दोलोनि आफादगिरि सिबिजाथाव जोंनि प्रमद बर' बिथांनिसिमबो थोजासे साबायखर बावबाय गोबां जुदिव दंमोनब्लाबो आंखौ जे बिथाङा रायजोजों थानानै खामानि मावनो थाखाय बे सुबिदाखौ होबाय बिनि थाखायनो रोजा रोजा बिथांनिसिम साबायखर बावो लोगोसे अगफोरनि आफादगिरि मानगोनां अथुल बरा बिथांनिसिमबो आं साबायखर बावदों मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना जौथुक भाबै जयेन्टलि सावरायलायनायनि गेजेरजों फाइनेलि आंखौ बिथांमोना बिजाथि हिसाबै थिरां खालामदों आरोखि बिनि थाखायनो आरो लोगोसे दिनै बेयाव जोंनि नोंथांमोननि बे 14 चिरां दुवारनि सिङाव थानाय बे जोंना अफिसावनो मावख'आवनो थानानै प्राइमारिनि दैदेनगिरिफोर भिसिडिसिनि दैदेनगिरिफोर ब्लक कमिटिनि दैदेनगिरि पेरेन्टसनि इयथनि अमेननि फैनानै जे दिनै बरायनाय हाबाफारिखौ लाबाय आरो बरायनानै जों जे खौसेयाव दङ जों जे अराय सम खामानि मावनानै जों साननाय जोंनि हास्थायनाय दोलोनि हास्थायनाय लुबैनायखौ जाफुंसार खालामनो थाखाय थियारि जाबाय बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समाव जोङो बे 14 चिरां दुवारनिफ्रायनो बांसिन मार्जिनखौ मोनगोन बेखौ मिजिं थिनानै लानाय जाबाय आरोखि बिपिएफ दोलोनिफ्राय सुब्द बसुमतारीखौ बिजाथि महरै सायख'दों बिथांखौ मा फिनजाथाय होगोन नोंथाङा बिथांखौ रायजो राजायासो सायख'दों होननानै बेखौथ' आं बुंनो हाला बिथाङा राइट दङ बिथाङाबो सासे नागरिक भारतीय नागरिक बिथाङा आरो डेम'क्रेसि हादराव बयबो बिजाथि जानो हानाय मोनथाया बयहाबो दङ बिथाङा निस्सय बिथाङाबो गेलेदों मोजां मोनदों आरो बिथांनिसिम आंनि जेनोखि गोसो सिंनि शुभेच्छा बेखौ आं बिथांनिसिम हरो आरो बिथाङाबो जाहाथे रायजोजों अनसायजाथों आं बेखौ बुङो आं बिनि बेरेखायै जेबो बुंनो आं गोसो गैया गाव जेरैबायदि मावगोन बिनि फिथाइखौ बियो मोनगोन मोजाङानो जाथों बेखौनो आं बिथांनिसिम शुभेच्छा जासिहरो नोंथांखौ माबायदि रायजो राजाफ्रा सहाय सुबिदा खालामगोन होनना सानदों रायजो राजाफ्राथ' आं दिनैल' मैयासोल' जे बिजाथि जादों बिनि थाखायल' नङा आं गोबाव बोसोर आं बेवहाय चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि अफ पिपलनि आफादगिरि जानानै आं रायजोफोरजों खाथियाव थाबोनानै खामानि मावबोदों रायजोफोरनि गोसोखौ आं हमदां मोनजोबो आरो बिथांमोनाबो आंनि गोसो बा आंनि मावनाय दांनायनि जेनोखि सिस्टेम बे सिस्टेमफोरखौ बिथांमोना मोनथियो जेरावबो आरो जेरैबो माने कपारेसनखौ बिथांमोना होगोन आरो आं आसा खालामो बे बाराव थांनाय बाराव जेसेबां माने भट मोननानै देरहासार जादोंमोन एबार बांसिन नट लेस देन माने 70,000 बेब'धानाव देरहागोन होननानै आं मिजिंथियो